cemara lap sago pramata panaya kare piti bana bana cemara kolomo te pramata panaya kare piti bana cemara barna lap sago cemara lap sago pramata panaya cemara welcome cemara welcome pramata panaya kare piti bana bana cemara kolomo mata ke भारत माता के भारत माता के बीजेपी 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 नरेंद्र मोदी अमित शाह प्रोफेसर डॉक्टर मानिक शाह राजीव पट्टाई बिल्लो जमातिया बरंना धोरों हाबानि हाबा ओंखारनो दिसा जेखाया नि कमेन्ट फैयाबा ताबुनि जे तंबयारनि मांप्लि धोरों हाबानि मुवानि ग्रोंहनै बासाबोनो कमेन्ट बुख्लायो तामसारि नों बसो बाव हायकै अबसो लुकुराव फाय आंखौ चारजाया आं गुबै खोथारखे दङो ते आनि लुकुरक आना हामजामारु गुबै खोथारखे हामजामारु बै बरना पाइफाया हामबाय तिनि जे चिनि ओरा फाइ माजा फाइजा चार परिवार 13टा भोटार्स तेनाय तिब्रामा थाया करनाय चिनि बीजेपी वा हाफाने रंना बरना बेलायनो खाका हामया परिनाय लामसगो बरना पाइप्ले हामबाया फरो बरन जोंनाय पाल खिनि लुइ सालंनाय हिसाबनि आ कथवानो खाथाव जाखाय बेलायखेन हामबागैनो बरना जतना हामबाया फरो बो बिसि हबो खामारबारि बिसि